खुलुमबाय आंनि मुङा थरायना JWIMA लाहारी गामि वेस्ट कालाइगावन पोस्ट अफिस सेरफांगुरि जिल्ला क'क्राझार आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबोदों। बे बादायलायनाय हाबाफारियाव आंनि फरायथिनो लानाय आयदाया जाबाय बोराइ बाथौ। बोराइ बाथौ सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुं नुनो मोनो। सानथ्रहायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो बियो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो बेबादिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो बियो थार। बिरादलाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा दै बार सान अख्रां जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइ ग्रोखा जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा अराय गोथां जोबरोङिखाय अबंलावरि अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि गुदि बिजौ मोनहासयैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो नाथाय सिनाया मोनदाङा। बिनि महरखौ रावबो नुफेराखै बिनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयि होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङि महर गैयि मोनदां मोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया सिजौहाबो बिदिनो देहानि महर गैया। बियो अराय गोथां बारजों राननो रोङि अराव खामनो रोङि दैयाव गोदोनो रोङि जामा-जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया रावजोंबो सुजाया। बि मिथियै बि नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल' नाथाय सिया सानथ्रहायै दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा धोरोमसुला सि धर्मात्मा मोदाय सि देवामात्मा आरो बुहुत सि प्रेतामात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायैयाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थरेन थरेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसारहरगासिनो दङ। सि आरो
सिजौनि गाहाय खुलिया रांसारफुरियानो।